Welcome to back my YouTube channel JSPR5 C65 channel. आं नोंथांखौ आंनि JSPR5 C65 चेनेलाव बरायनानै लाखानाय जाबाय। आथिखालाव दुलाराय आसामावनो मोनद' माहारिनो ST होनायखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जाबोबाय दं आरो माखासे सुबुंफ्रा बे ST खौ हमारनाय जायोब्ला थाखानाय ST फ्रा माबाफोर खहा जागोन नामा आरो होयोब्लाथ' खहाया जाखागोन, नाथाय साख्रिनि खथा आरो बिसानफोरखौ जुदि बांहोआबा बेयो खहा जागोना रोखा। नाथाय ST खौ नांगौ होनब्लानो बिबान मोननाय बेसाद नङा, बावहाय माखासे आखुथायफोर थायो। बे आखुथायखौ फुलफिल खालामागौ मानि भारत सरकारा बेखौ होनो हाया बा पार्लियामेन्टआव बेखौ बिल लाबोनो हाया आरो बिल लाबोब्लाबो बेनि सायाव गोथौयै सावरायसोमनानैसो बेखौ भारतनि संबिजितखौ सोदांनानैसो बे शिड्युल ट्राइबखौ होनो हानाय जायो आरो शिड्युल ट्राइबखौ होनायनि आगोलावनो माखासे ट्राइबेल एफेयार्सनि गेदेमाफ्रा नायबिजिरनायनि उनावसो बेखौ कनसेन्ट लानो गोनां जायो आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ आथिखालाव साथाम केबिनेट मन्थ्रिखौ बेनि बिबानखौ लानो थाखाय मोनद' हारिनो माबोरै ST होनाय जायो आरो मोनद' हारिनो ST होयोब्ला माबायदि रोखोमै होनाय जागोन बेखौ फरायथ'नो थाखाय नायसोमनो थाखाय बिथां पीयूष हाजरिका, रनज पेगु आरो केशव महन्तखौ बिबान होनाय जादोंमोन आरो बिथांमोना खम समनि गेजेरावनो बे मोनद' हारिनि राव, हारिमु, सोदोमस्रि, जानाय थानाय लोंनाय गासैखौबो नायसोमनायनि इयुनाव बिथांमोना मोनसे रिपर्ट दाखिल खालामदों आरो बे रिपर्टनि सायावनो बेस खालामनाय आसाम गभर्नमेन्टआ मोनद' हारिनो ST माबोरै होनो हागोन बिनि सायाव मोनसे रिपर्ट दाखिल खालामदों। बे रिपर्टआव फोरमायथिनाय जादों ओरैबायदि। दा खोथाया जाहैबाय बे रिपर्टआव थारैनो मा लिरनाय दं। मोनसे सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बे रिपर्टआव थोंजोङै मोनद' माहारिफोरनो ST होनाय जागोन होननानै बा होथारनांगौ होननानै लिरनाय मोनबो सोदोब गैया आरो बेखौ होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे सोलो बुद्धि खालामनानै बै प्रब्लेमनिफ्राय बा मोनद' हारिखौ माबोरै गावनि आखाइ मोजोमाव लानानै फैबाय थानाय 2026 बिसायख'थिखौ माबोरै बारनो हायो बेखौ नोजोरथि बोनानैबो बिथांमोना बे मोनद' हारिनो ललिपप होनानै बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना माखासे केटेगरि खालामदों। बे केटेगरि खालामनानै बिथांमोना जानो हागौ जोंनि आसामनि गेजेरावनो बै सुबुंफोरनो माखासे सुजुग सुबिदाखौ बेबादि क्लास खालामनानै होनायनि थिरांथा लादों होननानै जों बुंनांगोन। मानोना भारतनि संबिजिताव ST प्लेन आरो ST हिल्सनि अनगायै खुनु भारतनि संबिजिताव ST भेलि होनाय मोनबो बेसादानो गैया। आरो द मिनिस्ट्री ग्रुप अफ ST कन्स्टिट्यूटेड बाय द चीफ मिनिस्टर अफ आसाम एम टू स्टडी रिपोर्ट and resolve the 6 community ST status demand. The Gov Ministry has categorized the community into ST plain and ST valley, providing opportunity in 2 methods while reducing 27 of OBC quota to 12 for newly inclusion. However, it is intriguing that the government of Assam has introduced the new term valley as a existing category of ST, STR, STP and STH in the Indian Constitution. What promoted this discovery and the introduction of this new terminology? Have a look out the categories ST plain, ST hills and ST valley. That's not possible to happen. मानों मिनिस्ट्री ऑफ ग्रुपा ST को चीफ मिनिस्टारनि थांखि एबा नोजोर बादियै बे रिपर्टआव मोनद' हारिखौ ST होनायनि नामाव ST डिमान्ड खालामनायनि नामाव गभर्नमेन्ट मिनिस्ट्रिया मा जोंनि ST खौ मोनथाम रोखोमाव राननायखौ जों नुनो मोनदों। बे जाबाय ST प्लेन, ST हिल, ST भेलि
एसटि भेलि दा प्रभाइडिं अपरचुनिटि आरो बिनि गेजेरजों बिथांमोननो मोनसे अपरचुनिटि खाबु होनो नागिरदों टु मेथड्स मोननै मेथडआव बे मेथडआ जाबाय 27 अफ ओबिसिनि थाखाय 27% कोटा लाखिनाय जागोन टु 12 फर निउलि इनक्लुसन आरो जायफोरखौ गोदानै एसटि स्टेटास होनो थांदों जेरै मरान मटक सुथिया बिथांमोनखौ एसटि प्लेन हिसाबै लानो नागिरनाया नुजाथिदों आरो एसटि भेलिफोरखौ जायफ्रा कच राजबंशी आहम बिथांमोनखौ एसटि भि मोनसे एसटि भि होनानै बिथांमोनखौ गोजोन होनो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों नाथाय जों बेबायदि टार्मोलॉजी लानानै भारतनि संबिजिताव बा एसटि को दाफुंनाय एबा दानायखौ जों भारतनि संबिजिताव फरायोब्ला जों नुनो मोना आरो जायफ्रा 6 शिड्यूलनि बिजाबफोरखौ फरायोब्ला जों बेफोरखौ रोखायैनो मिथिनो मोनगोन मानोना भारत संबिजिता मोननैल' संबिधानाव लिरदों बे जाबाय हाजोआरि ट्राइबेल आरो हायेनारि ट्राइबेल बिनि अनगायै एसटि भेलि होननाय मोनबो रेबगान्थि थामहिनबा आयेनाव लिरनाय गैया दा बेखिनिफ्राय जों रोखा जानो हायोदि 6 कमिउनिटिनो जा ललिपप होनानै बिथांमोननि जि दावराव दावसि बेखौ फोजोबनो नाजानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बियो मोनसे राजखान्थियारि मोनसे ड्रामा होननानै जों बुंनांगोन आरो जायफ्रा बे मोनद' माहारिनिफ्राय दिनै एसटि को दोहौ लाबोनानै बिथांमोना फैगौ बिसायख'थियाव माब्रै मन्त्रि एमएलए जानो हायो बेनिबो मोनसे बियो मोनसे इसाराबो जानो हायो दा बेनिफ्राय जों रोखा जानो हायो मरान बा आहम जातिनि माखासे कमिउनिटिनिफ्रा बे एसटि को आसाम गभर्नमेन्टआ बिल लाबोबाय आरो बे एसटि को जासिगोन होननानै गावसिनि दैदेनगिरिफोरनो मेथाइ जाहोनाय आरो रोजा रोजा आलारि बाथि सावनानै बमा गावफुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बे थासारियानो जोंनि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलनि गोरबो बिखायाव मोनसे गिखांनाय लाबोदों आरो जाय गिखांनाय लाबोनायनि जोहै बिसिनि बिखायाव गायसनजानाय बिटिसिएस सेक्रेटारिखौ जोंनि बिदा फंबायफ्रानो गोरोन्थि बुजिलायनायाव सोरनिबा थुनज्लायाव दिनै बे थासारिया जादों आरो बे बादिनो बिथांमोना मोनथाम रोखोमाव भारतनि संबिजिताव एसटि को राननायखौ जों नुनो मोनदों नाथाय नेमखान्थि बादि एसटि खालामनांगौबा माखासे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनांगौ जायो उइदाउट फुलफिलिं दि क्राइटेरिया एसटि मोननाया खोब गोब्राब नाथाय जोंनि मानसिफ्रा खायसेया गोथौयै एसटि मोननायनि सायाव नायबिजिरालासिनो खायसेया जोंनि बिदा फंबायनि गेजेराव गोरोन्थि मेसेज होनानै जों गावजों गाव दाङाबाजि खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय नोंगौ जोङो दिनै थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा खौसे जानानै बेबायदि होबथानाय रेलि खालामनाया खोब मोजांनि खोथा दा ट्राइबेल स्टेटास फर 6 कमिउनिटि आरो 6 कमिउनिटिनो माब्रै ट्राइबेल स्टेटासखौ होनाय जागोन बावहाय बुंदों रिपर्टआव A report regarding granting tribal status to 6 community has been submitted to the Union Home Minister today. मोनसे रिपर्ट ट्राइबेल महरै गायसनजानो नागारनाय मोनद' माहारिनि जि रिपर्ट बेखौ इउनियन मिनिस्टारनो गथायनाय जाबाय दा प्रपोजल फर ट्राइबेल स्टेटास विल बी प्रेजेंटेड इन द कमिंग पार्लियामेंट सेशन एंड may be placed before the Home Minister आरो बेखौ बे प्रपोजलखौ ट्राइबेल स्टेटासखौ मोनफुंनो थाखाय मा खालामनाय जागोन फैबाय थानाय पार्लियामेंट सेसनाव बेखौ प्लेस खालामनाय जागोन हम मिनिस्टारनि सिगाङाव आरो बेनि सायाव जोंनि नर्थ ईस्टार्न रिजन आरो भारतनि दाब दाब जायगायाव ट्राइबेल कमिउनिटिनि गेजेराव गोबां मन्त्रि एमएलएफोर दङ बिनि सायाव दान्थे बिदान्थे जागोन आरो बिनि उनावसो बेखौ डिसाइड खालामनानै होयोब्ला होनो हागौ आरो होनाया एथ' इजि नङा नाथाय जों सांग्रां जानायनि गोनांथि दङ दा बे ट्राइबेल स्टेटास फर 6 कमिउनिटिनि याव दं मरान इज पसिबिलिटी दैट मरान
Moran is possibility that Moran and Motok community may be granted ST status. Moran Motok मा ST plain हिसाबै status होनो थांनायखौ बे रिपर्टआव नुनो मोनदों आरो Ahom Sutia and T tribe may be granted ST Valley आरो Ahom Sutia आदिवासी सा ट्राइब्सफोरनो मा ST Valley मुं होनानै बिथांमोननो ST खालामनायनि बाहाना खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय गोथौयै जों भारतनि संबिजितखौ फरायनानै नायोब्ला ST Valley होनाय खुनु सोदोब गैया बावहाय मोननैल' सोदोब दं ST हिल ST प्लेन दा बियो मोनसे ललिपप जानो हागौ गावसिनि दायखौ रेजें खालामनानै लानाय बिनि उनाव दं Koch Rajbangshi community of the other part of the state may be granted ST Valley आरो Koch Rajbangshi फ्रा गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरखौ बिथांमोना मा ST Valley गनायथि होनो थाखाय खावलायनायखौ जों नुनो मोनदों OBC quota reservation may be reduced from current 27 to 12 आरो OBC नि जि रिजार्भेशन बेखौ 27 निफ्राय 12% आरो बारायबावनायनि खोथाखौ बे रिपर्टआव दाखिल खालामनाय जादों The Assam government approved the report submitted by the group of ministers on granting scheduled tribe ST status to key community of Assam, Ahom Sutia, Moran, Motok, Koch Rajbangshi and T tribes Adivasi. दा बेनि सायाव जों गोथौयै नायसोमनांगोन आरो बेनि सायाव माखासे कमिउनिटिफ्रा दिनै बिथांमोना खोब रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो बे ST स्टेटासखौ मोननो थाखाय जोंनि गेजेराव गोबां सिखा रुहा थिर बोरला आरो दानथार सुथार जालायनो हुमखि होनाय बायदिसिना थासारियाबो जोंनि गेजेराव जोनोम मोनदों बेबायदिनो थि ट्राइब्सफोरनि सुबुंफोरनि गेजेराव बोरला थिर हाजार खालामनाय आरो मोनद' हारिनि गेजेराव खायसेया रोजा थुंग्रि लानानै नांनायनि जि दोहौ हुमखि आरो जेरैखि जाया ST खौ बिथांमोना मोनथारनांगौ लाथारनो हागोन एबा होथारनांगौ बे खोथाखौ बिथांमोना बुंनाय जादों नाथाय बे ST नि प्रब्लेमा दिनैनिल' प्रब्लेम नङा दिनैनिफ्राय बियो 12 बोसोर बाबेनलांबाय थेवब्लाबो बिथांमोना ST खौ मोननो हायाखै मोननो हायैनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोना क्राइटेरिया फिल खालामाखै आरो बिथांमोना गोजौ मानदान्दानि सोलोंथाइ गोनां सुबुं आरो बिथांमोननि थानाय जानाय न' बां गासिबो जौगा थाखोनि जायनि जाउनाव बिथांमोनखौ दिनैसिम ST होनो हानाय जायाखै बेफोरखौ गासैखौबो जुदि आबुं खालामनो नांगौबा बावहाय बिथांमोननि सोसियो इकोनमिक हेल्थ एडुकेशन एन्ड स्टेटासखौ ट्राइबेल कमिउनिटी अफ इन्डियाया नायसोमनायनि गोनांथि दं आरो बेखौ नायसोमनायनि जोहैसो the annual report of the Ministry of the Tribal Affairs for various years including 2023-2024 containing the statistics and information on the major ST community. The 6th national report to be Convention on Biological Diversity CBD, which some indigenous community report contribute to option focusing on environmental aspect. इनिफ्राय जों रोखा जायो आरो जोङो माखासे खोथाफोरखौ जों गुगोलाव बोनानैबो नायनो हायो ST खौ माब्रै होनाय जायो आरो ST खौ माब्रै मोननो हायो आरो माब्रै क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनो हायो बे खोथाफोरखौ ST Valley বুলি কিবা আছে নেকি ST Valley বুলি কিবা আছে নে ভাৰতৰ সংবিধানাव ST Valley होननाय भारतनि संबिधानाव माबा दङ नामा गैया ना ST Valley বুলি কোনো শব্দ বা পরিভাষা ভাৰতৰ সংবিধানৰ উল্লেখ নাই मानों ST होननाय भारतनि संबिजिराव मोनबो संविधानाव फोरमायथिनाय राव गैया संविधानाव शिड्यूल ट्राइब बा अनुसूचित जाति কথা উল্লেখ কৰা হৈছে যিসকল সমুকৈ ST বুলি কোৱা হয় আৰু সংবিধানাव শিডিউল ট্ৰাইব অনুসূচিত জাতি होननाय खोथासो रायखांनाय दङ যিসকল সমুকৈ ST বুলি কোৱা হয় আৰু जायफोरखौ सुंद'यै ST होननानै बुंनाय जायो दा এই ST শব্দৰ অৰ্থটো হ'ল শিডিউল ট্ৰাইব অনুসূচিত জাতিৰ
জাতিসকলৰ বাবে সংবিধানে বিশেষ অধিকাৰ সুৰক্ষা আৰু সুবিধা ব্যৱস্থা কৰিছে যেনে শিক্ষা প্ৰতিষ্ঠান আৰু চৰকাৰী চাকৰি আসন সংৰক্ষণ সংবিধান আৰু সংসদৰ ৰাজনৈতিক প্ৰতিনিধিত্বৰ বাবে সংৰক্ষণ দিয়া আদি दा बिनिफ्राय जों रोखा जानो हायो अनुसूचित जातिनि थाखाय मा सुबिदा दं बे सुबिदाफोरखौ मोननो थाखायनो दिनै जौगाखां थाखोनि सुबुंफ्राबो एसटी जानानै थायोब्ला गोरलैयैनो राजा महाराजाफोर बायदि लाइफ दाहैनो हायो मन्त्रि एमएलए दानो हायो मानोना रिजार्भेसन लाखिनाय जायो बेखौ नोजोर बोनानै दिनै माखासे कमिउनिटि मानसिया एसटी जानो थाखाय थै आरो जिउ बाउसोमनानैबाबो बेखौ भारत संबिजिरनिफ्राय माब्रै बिख'ना लानो हायो बेखौ बिथांमोना नाजानायखौ जों नुनो मोनो नंगौ भारतनि संबिजिरा मोनसे खोब गोरलै आरो सोलाय सोल'नि गेजेरै खायसे आयेनफोरखौ सोदांनो हायो दा बेनिखायनो भारत हादराव जाथावैखौबो जाहोनो हानाय केपासिटी बा फोरमान दङ बेबायदिनो गोबां समाव गोबां बुब्लियाव बेबायदि क्राइटेरिया फुलफिल गैयैफोरखौबो एसटी जानायखौ जों नुनो मोनो दा बेफोरनिफ्राय सांग्रां जानाया खोब गोनांथि नाथाय जोंनि जि आन्दोलन बे आन्दोलनखौ जोङो बेबायदि हिंसारि जाथायजों दावगालांबाय थायोब्ला जोंहा खहा दङ मानोना जोंनि ओनसोलाव खालि बर' कमिउनिटिल' गैया आरो जोंजों दा सुथुरा बांसिन जानानै दङ आरो बिथांमोना जोंनि सायाव अराय मोसाफोर बायदि बारसिननानै जोंनि जातिखौ फोजोबस्रांनायनि जि लाइ लथर लादों बेनि फारसे जों गोबौ मेलेम बाहायनानै जुदि जों खामानि मावोब्ला जों गिनोबो गोनां दङ दा बेफोर जाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोलो बुद्धि खालामनानै माब्रै मोनद' जातिनो एसटी बिनायनिफ्राय बिथांमोनखौ माब्रै दद्र होनो हायो बेखौ नोजोर लानानै बे रिपर्टखौ दाखिल खालामनाय जादों आरो बे रिपर्टखौ बेस खालामनानै दासिमबो कुनु आयेनाव महर होनायनि खोथायानो जायाखै बियो फैबाय थानाय बुब्लियाव पार्लामेन्टआव बेखौ मिनिस्ट्रि अफ हमनि सिगाङाव बेखौ प्लेस खालामनाय जागोन आरो बिनि सायाव गोथौयै सावरायलायनानैसो बेखौ होयोब्ला होनाय जागोन आरो माब्रै होनाय जागोन बेखौ पार्लामेन्टआव डिसाइड खालामगोन दा खोथाया जाहैबाय देख जों नुनो मोनो दि बिथांमोना जि केटेगरि खालामनानै बे मोनद' हारि माहारिनो एसटी होनो ओंखारदों बे एसटी होनो ओंखारनाया मोनसे आनएक्सेप्टेबल वर्ड बेस खालामनानै बिथांमोना गावसिनि दायनिफ्राय बारग'नो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिफ्राय जों रोखा जानो हायो एसटी होनायनि नामाव बिथांमोना मोनसे नाटक खालामदों बे नाटक खालामनायनि जोहैनो बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै जोंनि गेजेराव दावराव दावसि सोनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव माब्रै आसामाव सरकार लाबोफिननो हायो बिनि नोजोर बोनानैसो दिनैनि बे थासारिखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों मानोना बेवहाय इलेक्शन मेटार हाबफानानै दङ आरो बै जायफ्रा एसटीनि नामाव आन्दोलन खालामदों बिथांमोनाबो गावखौ माब्रै लिडार हिसाबै गायसननो हायो बेखौ नोजोरथि बोनानैबो दिनै एसटीनि हांगामाखौ गोख्रों भाबै लांबाय थानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बिथांमोननि गेजेरावबो गोरों गोरा दं एसटीखौ मोननाया एफाबां गोरलै नङा आरो एसटीखौ मोननो नांगौब्ला माबादि मोननो हागोन बेखौ बिथांमोनाबो रोखा नाथाय बिथांमोना थेवबो नाजानायखौ गाराखै आरो बिथांमोना दिनै लाथिखौ थुंग्रि सिबनानैनो गावखौ माब्रै सासे डायनामिक लिडार हिसाबै गायसननानै बे मोनद' हारिनि गेजेराव माब्रै गावखौ मन्त्रि एमएलए बा केबिनेट मिनिस्टार मोनसे समाव खालामहैनो हायो बेखौ नोजोरथि खालामनानैबो मोनसे सिमां सुजुनानै बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बेफोरबायदि बिथांमोननि थुनस्लायनायावनो दिनै जोंनि गेजेराव आसामनि माखासे बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि सैलाय नायलायनो हायै थासारिया जोनोम मोनबाय दङ दिनै बर' जातिखौ गुसेंग्रा जाग्रा खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा जिबौ सौनाय दाउ अमा जाग्रा हाग्रानि मैगं थाइगं आरो बायदिसिना गेसाव गोफोन जाग्रा होननानै मुगैयो दिनै बे मुगैनाय जातिनि जि एसटी मर्यादा बे एसटी मर्यादाखौ लानो थाखायनो दिनै बिथांमोना बारसोमनायखौ जों नुनो मोनदों दा जेखि जादोला आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला
आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय आरो जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि JSVFI 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो JSVFI 365 फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो जाहाथे बे भिडिअखौ बयबो बर'फ्रा मिथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर'।